Nobody. Filter mama. Oh. Wow. क्या क्या है? Hi everyone. क्या है ये filters? Hello everyone. कोई नहीं है लाइव में. हारसिङै ओरैनो जिरायबाय थानोसै आङो. थोड़ा pimples. Wow. एटलीस्ट कोई तो हाय बोला. हाय नमदियो रूपावते. ये सरनेम है आपका? रियल सरनेम है क्या? रूपावते. आप कहाँ से हो? मतलब नाम पूरा यूनिक है. हाय सिंगल हो क्या आप? बहुत. आप कहाँ से हो? आप लोग कहाँ से हो? हाय एवरीवन. जो देख रही हो प्लीज़ कमेंट कीजिए. नाम सबका बहुत यूनिक है. क्रिश तिमुंग. तुम बोरो है क्या? जी मैं बोरो हूँ. आप क्या हो? मतलब कौन सा ट्राइब हो? एनीबडी फ्रॉम अरुणाचल हियर? तिमुंग थोड़ा. आज मतलब जितना भी कमेंट करे हो क्रिश तिमुंग अंग खरबी. अच्छा खरबी हो लेकिन आपको बोरो समझ में आता है या क्या है? खरबी. आप खरबी आंगलों से या फिर मतलब दीपू मेन है ना आप लोग का कार्बी आंगलों का. मेरा एक दोस्त है कार्बी. यहाँ पे ही है. हम कोकराझार में रहता है. लड़का है वैसे वो. एंड रेस्ट ऑफ द पीपल प्लीज यू गाइस ऑल्सो कमेंट. अच्छा कार्बी. ओके ओके ओके. क्रिश समकर. हाय समकर. मारे dong मा खबर. आरो आलदा सोरबा नायदोंबा and anybody who is watching this live please comment. अदरवाइज मैं अकेला ही बात करता रहता हूँ. मतलब अकेला ऐसा दिखता रहना पड़ता है. अब लोग जब आते हो कमेंट करते हो तब भी मैं इंटरेक्ट कर पाती हूँ. नहीं तो समकर बसुमतारी डोंग ड्यूटियो. वाह मतलब दे मोजाङै माव.
मा खालामो उफाय गैया उफाय गैया उदैनि थाखाय मावनांगौ बयबो सब कोई कमेंट कीजिए गाइस नहीं मतलब ठीक है कमेंट कीजिए कमेंट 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 नीचे कमेंट ओ ओ ये सब क्या है व्हाट इज दिस highlight contents of your channel highlights to your channel उत्तराखंड बेरायनो फैनो आं थांखांखाबाय उत्तराखंडआवहाय उत्तराखंडआव मामोनलाय ऋषिकेशआवहाय केम्पिं खालामनो थांदों आङो ऋषिकेश में गया था कैंपिंग के लिए और उसके बाद मा होनोमोनलाय गंगामोन नामा बेना ऋषिकेशनि दैया बाहायबो रिभार राफ्टिं खिया आं बेयावनो दं दा आच्छा दे आंबो गोदोहाय दिल्लीयाव थायोमोन नालाय थ' आङो अफिस स्टाफजोंहाय थांदोंमोन one day trip hi everyone please comment good evening beautiful people Yes. आं दा फरायगासिनोसो दङ दा आं मास्टार्स कमप्लिट खालामाखैमोन नालाय थ' मास्टार्स कमप्लिट खालामफिनदों आङो दा गेप थादों आं गोबावानो 3.5 years आं गेप थानानै एम ए फरायफिननाय जाबाय आरो डिग्रिबो खालामाखैमोन आं सिगाङाव डिग्रिबो खालामबाय एम एबो खालामबाय बिराद गोसो दंखायोमोन गोदो डिग्रि खालामनो खिन्थु गेजेरावहाय उन्दैयावबाथाय ओरै जालाबायना गोसोफ्रा बेकवार्ड बय मेथाइ खनलाय एलाय जाफैलायबाय मेथाइ खनलायनो ओमफ्राय राथुल राभा हाय आब' मा खबर मोजां खबर आगै नोंहालाय मा खबर सोमखोर अके गुड होननाय जादोंमोन बे अट' कारेक्ट जालायबाय बेनाबो एंड ऊपर में मैं देख पा रही हूँ कि लोग मुझे देख रहे हैं लेकिन कोई कमेंट नहीं कर रहे हो गुड इवनिंग हाय कैसे हो वेदर चेंज की वजह से सबको मतलब थोड़ा बीमार बुखार हो रहा है सबका बार्डे मानो गाबखो बार्डे मा जेके अच्छा बेकवार्ड बय दिले मेथाइ खनदोंसै मेथाइल' आंना जाया खारजोबगोन जे ओरैनोबा लाइभआव मानसिफोर खम नायखायो आंखौ आरो बिसोर खावसेयाबो खारजोबगोन आं खननांगौबा बार्डे मोसुमतारी गुड नाइट आब' गुड नाइट आगै गुड नाइट मोजाङै मोजां उन्दुदो सिमांपुरियाव थांदो सिमांपुरियाव एन्ड दे कमेंट कीजिए कमेंट सब्सक्राइब खालामना होबाय अच्छा नोंसिना सब्सक्राइब खालामनाय मतलब किस को ये वीडियो सजेशन जा रहा है जिसके पास मतलब मुझे पहले जानता नहीं था आप लोग अचानक से आ गया अब ये चैनल आपका रिकमेंडेशन में यहाँ पे कोई देख रहा है ऐसा जैसे कि जेके थैंक यू सब्सक्राइब खालामनायनि थाखाय नोंनाबो चेनेल दंबा खोन्थारा आंबो खालामना होगोन दे मैं बिना बताए मतलब आता रहते हो जब भी मन चाहे मतलब लाइव आने का कभी भी आ जाती हूँ वैसे तो मैं संडे को प्लान किया था जाऊंगी बोल के लेकिन कल हम लोग का बैचलर पार्टी है आप लोग वेट कीजिए कितना मस्त कितना एंजॉय करेगा हम लोग कल वाओ इतना दिन के बाद हाँ बैचलरेट पता है ना कितना एंजॉयमेंट होता है उस दिन ओनली गर्ल्स
आप लोग के साथ वीडियो शेयर करूँगी मैं। अगर कल लाइव हो पाऊँगी थोड़ी देर के लिए आके आऊँगी मैं शाम को 4-5 बजे अराउंड। लेकिन मैं आना भी नहीं चाहती क्योंकि मैं थोड़ा समझो थोड़ा मैं अकेले ही बात करता रहेगा या आप लोग भी कमेंट करेगा? कीजिए कमेंट कीजिए। ओ कमेंट आया तो अच्छा रूम टूर खालामदो दे ने रूम टूर गैथ'वा ने जेखे गैथ'वा माने माखौ मा सोङामोन दे आं बावफिनलायबाय। सोमखोर बसुमतारी नों अबेनि हो आं सोंनाय जायाखै। आं क'क्राझारनि ओमफ्राय चिरांनि जोनोम जायगाया आंना। ओमफ्राय बे गुड बय गैया माथो दाखालिखौनो होनाया खालामना होआसै माथो दाखालि खालामनो होननाया खालामना होआसै माथो। ए नोंनि साबस्क्राइबखौनो मा होननाय जादों? नोंनाबो चेनेल दं नामा बेकवार्ड बयना? आं सोरखौबासो होनदों बायदि मोनदोंमोन। जेके आप कहाँ से हो? मैं कोकराझार से बिलोंग करती हूँ। आप कहाँ से हो? लेकिन आप तो बोरो में बात किया था अभी थोड़ा देर पहले। संना ओंखाम जाबाय नामा आब'आ? जाबाय जायाखै सरि नहीं आं जायाखै आगै दाबो आं दासो माबानिफ्राय फैदों। जोंना गाबोन बेचेलारेट पार्टि दङ बिनि थाखाय आं पार्लाराव खानाय हास'हैदों नै आङो। खानाया गुसुं जाबाय नै आरोबाव नै खानायानो बिबार बारजोब्बायमोन आंना बिनि थाखाय। बेसेथ' मेगन मुसुगुर फुजानो थांदोंमोन मुसुगुरानो रावजोबनायानो गैखाया नै ओंखायनो फुजानानै फैयासै। प्रम'दा हाय औ बल्ले नामा ना ओरै जेके आंखौ होनदोंमोन औ नोंखौ होनदोंमोन नोंखौ बेकवार्ड बाय दंथ' गावनिखौल' आंहाबो दे आं खालामगोन दे साबस्क्राइब खालामथारगोन आं दिनै आगै दननो प्रमद नार्जारिया जेके प्लेन्ट पेरेन्ट मोजां सिस्टार प्लिज आंनि चेनेलखौबो नायनो हो आंबो हिन्दीयाव ब्लग्स बानायो दे जागोन दे मा आब'ना गैथाय नोङो जिखुनु आं नायगोन बे भिडिअ ना नोंसोरो इउटिउब आं नोंजोंसो उन्दुगोन आं गियो आं हारसिं उन्दुनो गियो मोनायाव आं दाबो आबैजों उन्दुयो मोनायाव दरजाया दाफां दाना मा आं माबाया प्लेन पेरेन्ट आब'आहाय आब' नङानदां आगैसोनदां ना लोगोखौनो होनसै आङो बे भिडिअ आपल'ड खालामखांनायाव मोनसे कमेन्ट हरनानै दोन नङाबा जिखुनु भिडिअ कमेन्ट हरनानै दोन बिनि उनाव आं हाबनानै एकाउन्टाव हाबनानै साबस्क्राइब खालामगोन मानो बे कमेन्ट्सफ्रा थाया उनावहाय मानोथाय आं आपल'ड खालामबा बे लाइभखौ संना जा किउट नुखादों आब' नोंखौ गैला आब'आ बुरिनाय जाबाय ओंखायनो किउट गैला आब'आ गोदोसो एसे किउटमोन नोंसोरसो किउट जायो दाबायदि एजआव 21 22आव सोमखोर बसुमतारी चिरां मा जायगा रुनिखाता चिरां सोमखोर जेके ललनो इम'जिया रकि 7CR घन्टानि सबाय बिमाया जोबोद समायनानो गन्थं सरि अ माय गड आंनि गन्थं सबाय बिमाया नै नाफा फुल गाननाय बायदि रकि CR आरो कमेन्ट खालामबावदो बयबो कमेन्ट खालामदो बयबो गाइसमोन गैला हनै गैला थांजोब्बायसो खावसे जा बरिं रायलायोदां आङो ओंखायनो थांजोबलायबाय आं दिनै 30 मिनिट्स थांगोन दिनै 14:25 जाबाय 14 मिनिट्स ओके आई एम गोइंग टू बा दे मजे करो ऐश करो हम भी कल होगा एंजॉय करो बट लिमिट में करो हर ज़्यादा मत करो ताकि कुछ जो भी है जेके आं दंना दे थैंक यू आंनो 15 मिनिट थाबावथारगोन आं खुनुरुखुम नङाबा 10 मिनिट्स एकाउन्टानो मा जाखो
Hello everyone. JK नोंनि full form मा full name मा जम्मू एंड काश्मीर नामा जम्मू एंड काश्मीर okay. Hi everyone. I can speak English, Hindi, Assamese, whatever you guys are comfortable with. If you guys are not Boro, please comment in Hindi, English, whatever you are comfortable with. अगर बोरो है तो बोरो में भी कर सकते हो. Okay ना John Cena, John Abraham. Nobody is watching me. Some kind. थांथाराखै नामा जेरावबो दासान्दि क्लास थाङो न'आवनो थायो आरो फैबाबो ससे बाजाराव ओंखारलांनाय बेल' ओंखायनो इउटिउबाव मा देखायनो जालांबाय इउटिउबार जाबाबो माथो जि बेरायबासो कन्टेन्ट मोनो इजि नङा नट जन सेना नङा जन सेनासो सेना जन बिटिवाइ नंथारा जन एब्राहाम जन सेनासो बिटिवाइ माने मा मोनथाय माखौ होनोमोनथाय बिटिवाइआबो मेगना हाय मानो थांलायखो मानसिफ्रा आंबो थांसै आहा बसुमतारीखौ आं खोनाफेराखै आंनाथ' ब्रह्मसो बसुमतारीया माखौ होनोमोनथाय सानैल' नायगासिनो दं सोमखोरजों जेकेजों नायदोंदां आं थेंक इउ जो भी देख रहे हो प्लीज कमेंट करो नोंबा थांसै बाय ओके बाय देन No, don't say bye yet. Allah Hafiz. Assalamualaikum bye sab. Pilih yang ni. 2 minutes lo thang thang war sang bare. दे उनाव टाइम मोनोबा बायरायाव थांना भिडिअ बानायदो औ दा सानदों दसे रायलायनोसै होननानै गाबोनथ' आच्छा इट्स अके इट्स फाइन दा गाबोनथ' भिडिअ खालामनो हानाय नंखायानदां होनो हानाय नंखायानदां साननानै लाइभ फैग्रोनोसै दिनै खेनसे साननानै लाइभ फैनाय जादों आरो आं दाना गोसोबानो लाइभ फैयो वालेकुम सलाम की हाल खैरियत सब खैरियत तबीयत कैसी है आपका बिटिवाइ माने बसुमतारी आं जाफ्लादोंसोमोन बेखौ एदावदोंसोमोन आङो उत्तराखन्डआव माबायदि गुसु जानानै दंथाय दा नों थांनोसै होनदोंमोन नामा थांगोन उनाव 20 years and life Okay, bye everyone. थांसै आङो थांदिनि Good night. ऐसे ही मुझे देखते रहिए प्यार करते रहिए Bye bye. Bye, good night. कल मैं वीडियो नहीं डाल पाऊंगी
रात को एक रील्स डालूंगी. Bye. Are you sure? Are you sure that you want to stop streaming? Yes.